Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ बिएम सोदोब चेनेलाव फिन खेबसेबाव बिएम सोदोब चेनेलनि फेमिलि मेम्बार्सफोर नायगिरि नोंथांमोन साबस्क्राइबारफोर आरो जायफोर इन्ट्रेस्ट मोना बिथांमोनहा थांनो हागोन बाट दिनै आं माखासे बाथ्रा सावरायनो लुबैदों बेनो जाबाय RNB हस्पिटालनि सोमोन्दै दाख्लै बावैनिफ्रायनो दावराव दावसि दरना गेदारिं आंबो थांदों बे जायगायावहाय मा जामारदों जाथाया एक्चुअली मेटार्सआ मा बेखौ बुजिनो थाखाय गोबां आङो निउस मिडियाफोरनि भिडिअफोरखौ नायबाय गोबां दैदेनगिरिफोर थांदों बिटिआरनि हनेबल चिफ श्रीजित प्रमद बर' साराबो थांदों आरो लोगोसे गोबां सिगां दैदेनगिरिफोर जाय दा बिथांमोनहा सिटआव गैया देरहायाखै माखासे दरना होनायनि बिथिङाव बुंगोन आं दरना होनाय बिथिङाव बुङोब्ला माखासे मेडिकेलनि जे क्लिनिक दखान होनाय नङा होमबा मेडिसिनफोरनि स' बिथांमोना दरना होदों होननानै मा होनोमोनलाय अरुप कुमार दे साराबो बुंदों बेखौ बिथांमोनहा नुनानै बुंदों आं बेफोरखौ सब केलकुलेसन खालामबाय जाहाथे मा जामारदों आरो बेखौ बोखारनो नागिरमारदों नामा आं बेफोरखौ मोनथिनानै बे समावनो माखासे पलिटिकेलनि दैदेनगिरिफ्रा चान्स मोनबाय माखासे बाथ्राखौ बुंनो सोरनिबा पलिटिकेलनि दैदेननायफोरखौ सोरनिबा गभर्नमेन्ट दैदेननायफोरखौ चान्स मोनबाय बे बाथ्राखौ आं बुजिनो सानबाय माने रियेलि बोखारनो नागिरदों नामा आरो बोखारनानै जुदि लांनो नागिरदोंबा सिरियासआव जुदि बोखारनानै जुदि लांनो नागिरदोंब्ला अब्ला बै जायगायाव थानाय मेडिसिन फानग्रा दखानदारिफोरनि केरियारा मा जागोन आरो जुदि बे माने सिभिल हस्पिटालखौ जुदि बोखारनानै लांनो नागिरदोंबा जाय रुपुनाथ नङा होमबा रुपुनाथ ब्रह्म सार जाय रुंसारि जालांबाय बिथाङा बेसेबांबा गिदिर जोंनि बर' हारिनि मोनसे थुलुंगागिरि नङा होमबा दैदेनलांबाय माखासे दा बिथांनि सोमोन्दै नोंथांमोननो बुंनानै होनो गोनांथि गैया नोंथांमोना मोनथिजोबखायो समाया ओरैनो नस्थ' जागोन मानो होनना बुङोब्ला आं जि बाथ्राखौ माने बुंनो नागिरदों बिनि सिगां आङो बिथांनि सोमोन्दै एक्सप्लेन खालामलांबावोब्ला बेसेबांबा गोलाव जागोन नङा होमबा भिडिअआ स' बिनिखायनो आं बुंनो सानदों सिभिल हस्पिटाल जाय दंखायो बेखौ बोखारनो नागिरमारदों नामा ना बेखौ बाम्प सावदों आं बेखौ मोनथिनो थाखाय आङो गिदिंबाय एसे दै ओमफ्राय मानाव गेदेर बिटिआरनि चिफ दानि श्रीजित प्रमद बर' सार बिथांनि बुंनाय बाथ्राखौ खोनानानै आं माखासे बाथ्राफोरखौ हमनो हाबाय दा नटिसआ फैदों माबा मोनसे लोगो लोगोनो बेयावहाय मा जाबाय गोबां दरना होबाय चान्स मोनबाय माखासे पलिटिसियानफ्रा पाब्लिकफोरखौ ब्लाइन्डै फोथायहोनो थाखाय जे जोंनि एरियानि माखासे सिभिल हस्पिटालखौ बोखारनानै लांसिगोन आरे क'क्राझार एरियानि सिभिल हस्पिटाल बेयावहायनो थागोन बेखौ बेलेग जायगायाव बोखारना लांगोन बेबायदिनि दावराव दावसि सानथाम सानब्रै सप्तासेसो जाबाय आं सानबाय जाय जायगायाव गायसनदों बे जायगायावहाय थिग नंगौना नङा जुदि बोखारनो नागिरदोंबा रिजोना मा बेखौबो आङो सानलायलांबाय थाङै थुङै मेटार्सखौ नायबाय बोखारनानै लांनो नागिराखै बेखौ आपग्रेडसो खालामनो नागिरदों जे मोनसे एन्ड्रइड एप्लिकेसनखौ जुदि बाहायनायाव माखासे बेवहाय माने लडिं खालामनाय आपल'ड खालामनायाव जुदि बिराद स्ल' जादों लेट जादों डिजाइनिंआ मोजां नङा होमबा साप'ज हमना ला अब्ला बेखौ आपग्रेड खालामनानै गोबां फांसन एड खालामदेरना होबाय सिगां डासबर्ड गैयामोन दा डासबर्ड खालामना होबाय थिग एन्ड्रइड एप्लिकेसनाव साबसिननिफ्राय हामसिन खालामोब्ला जों इउजार जों बाहायग्राफ्रा मोजां मोनगोन ना मोना बेखौ बुंनाय सिगां स्टिकार गैयामोन कमेन्ट खालामनायाव हरनो अनलि टेक्सटल' दंमोन दिनै स्टिकार हरनो हायो अब्ला दिनै बाहायनो मोजां मोनबाय स्टिकार होनाय लोगो लोगोनो नङा होमबा एप्सफोरनि बाथ्रा बुंदों जास्ट बाथ्राखौ खोनासंजोबबानो जाबाय आं मा बुंनो नागिरदों स' दायो इजिलि जों माखासे बाथ्राफोरखौबो टेक्स्ट खालामलायनाङा बेयावनो हाय हेल'आबो थाखायो आरो लोगोसे दिनै फेसबुकाव नायोब्ला टाइप खालामनाय लोगो लोगोनो माखासे मा होनो बेवहाय अट'मेटिकलि टेक्स्ट जाफानो नागिरखायो आरो बेखौ नोंथाङा जुदि बेबायदिनो लिरनो नागिरदोंबा बेखौ खेबसेनो सुइप खालामनानै नोंथांमोना बेबायदिनो हरनो हायो आरो माखासेखौ टाइप खालामनो गोनांथि गैया बे आपग्रेड बेबायदि आपग्रेडखौ मोननानै जों बांसिन जों मा होनदों स्पिडआव जों खामानिखौ मावनो हादों स्पिडआव जोङो कमेन्टखौ जोङो लिरनो हादों नङा होमबा गोबां नङा होमबा दिनै मबाइला किपेडमोन सिगां आरो बिनि गेजेराव केमेरा बायदिसिना दं गैयामोन मबाइलाव दा ओंखारबाय ओंखारनायनि उनाव किपेडबाबो बे समाव केमेरा दंमोन बाट बिनिखाय साबसिन स्क्रिनाव जों टाइप खालामनो नङा होमबा भिडिअ रेकर्ड खालामनो हानाय
जोङो किपिड थायोब्ला बारा मोजां नुनाय नङा बांसिन जा फेसिलिटिस मोजां गोबा खालामनानै आरो बिनि गेजेराव बेटारिखौ गोबाव लं लास्टिं खालामनि नङा होमबा मेम'रिखौ बारायनि बे आपग्रेड जों बेखौ मोननानै जों बाहायनो बांसिननिफ्राय बांसिन मोजां मोनलांगोन ना मोनलाङाखै दे बुंलाय थिग बेबायदिनो सिभिल हस्पिटालखौबो आपग्रेड खालामनो नागिरदों बे बाथ्राखौ आं मोनथिनो मोनबाय दा दिनै मोनसे सिभिल हस्पिटालखौ आपग्रेड खालामनायावहाय जोंनि बे माने समाजनि गेजेराव माने बाक्साखौनो होन उदालगुरिखौनो होन उदालगुरिनि सिभिल हस्पिटालखौनो होन बाक्सानि सिभिल हस्पिटालखौनो होन जिखियानो जायगायाव हक जाय जायगायाव डक्टरा सानैल'मोन बेयाव 10 जन डक्टर बानायना होबा माबा मोनसे नुकसान जागोन नामा माबा मोनसे खहा जागोन नामा जाय जायगायावहाय सोलोंथाइ होनो थाखाय खाबु होनो नागिरदों बै जायगायावहाय सोलोंथाइ होनो थाखाय माखासे स्टुडेन्टफोरखौ दोननानै जायखौ 12 घन्टाल' खामानि मावोमोन बेखौ 24 आवार्ससिम जुदि मावहोनो नागिरदों खामानि 24 आवार्स बेमारिफोरखौ नायहोग्रा जुदि बे इनस्टिट्युटखौ खालामनो नागिरदोंब्ला बेवहाय पाब्लिकनि मा खहा दं बबे बाथ्राखौ लानानै खहा नुदों दिनै माखासे सुबुंफोरा बुंदों पस्ट क्रिएट खालामाखै मा खालामाखै बे बाथ्राखौ बुंदों आरोना दिनै नोंथांनो जुदि नांगौब्ला थाबैनो नोंथांनि न'खराव बेमार गैया गुबुननि न'खराव बेमार दङ नोंथांनि न'खराव स्टुडेन्ट गैया गुबुननि न'खराव स्टुडेन्ट दङ बै बे इनस्टिट्युटखौ बानायनो गोबाव सम लानो नागिरदोंब्ला अब्ला जुदि जाखानाय जुदि जायगायाव जों जुदि माखासे स्टुडेन्टफोरखौ फोरोंनायजों लोगोसे डक्टरफोरखौ इनभाइट खालामनानै प्रफेसारफोरखौ इनभाइट खालामनानै बेवहाय हाई क्वालिटिनि सिगाङाव जि डक्टर गैयामोन बे डक्टरफ्रा जुदि फैनानै जुदि आपग्रेडनिफ्राय आपग्रेडसिन जासिनदोंब्ला अब्ला बेवहाय बे मेडिकेल बे सिभिल हस्पिटालनि मा खहा दिनै रोखायै प्रमद बर' सार बिथाङा बुंनानै गालांबाय जे जेबो सोलाया अब्ला माखौ लानानै धरना माखौ लानानै नाटक आरो माखौ लानानै ओरैनो पलिटिकेलि पाब्लिकफोरखौ ब्लाइन्डलि बाथ्रा बुंनानै कमेन्टफ्राव बुंहोनो थाखाय खाबु होगासिनो दङ दिनै सोरखौबा इडुकेसन गैया हेनटेन माबा 10 क्लासल' माबा पोस्ट माने पिअल' माबा डिग्रिल' हेनटेन होननानै इनसाल्ट खालामबाय बे नोंथांनि लिडारनि आखु नामा इउ हेभ टु मा होनदों बाख्नायनांगोनसो नोंथाङा बेखौ मा होनो वाव गोबां मोजां जे सासे मेट्रिक पास जानाय सुबुङा साख्रि मोनदों सासे पिअ पास मावनाय सुबुङा गिदिर अफिसार जादों सासे डिग्री पास जानाय सुबुङा गोबां गिदिरनि आइएस अफिसार जानो हादों बा सार्कोल अफिसार जानो हादों हेनदेन अब्ला नोंथाङा इनसाल्ट खालामगोन नामा जाय मानसिया मेट्रिक पास जानाय सुबुङा सासे अफिसार लेभेलनि साख्रि मोनदोंब्ला अब्ला नोंथाङा बे सुबुंखौ बुंगोन नामा बियो माबोरै साख्रि मोनखो बिथांनाथ' मेट्रिक पासल' नोंथाङा इनसाल्ट खालामदों गासैबो मेट्रिक पास खालामनानै साख्रि मोननाय सुबुंखौबो गासैखौबो पिअ पास मोननानै खामानि मावनाय जायफोर फोरोंगिरि जायफोर दा मावगासिनो दङ बिथांमोनखौ नोंथाङा लाजि फोनांदों नोंथाङा सासे बिटिआरनि चिफखौल' नङा जेसेबांखिनि पिअ पास जानानै सोरबा आर्मि पुलिस सोरबा गिदिर माने अफिसार जानो थांदों जायफोर साख्रि मावगासिनो दङ गोदोनि समाव दाबो मावगासिनो दं कारेन्टलि स' बैसोर बिथांमोनखौ नोंथाङा लाजि फोनांदों अब्ला नोंथाङा इडुकेसनखौ रेसपेक्ट होआसै इडुकेसना बेयाव लिमिट थाया जे इडुकेसना सोरबा मेट्रिक पास जादोंब्ला बिथांनाव नलेज थाजोबा बे बाथ्रा फैया सोरबा डिग्री पास जादोंब्ला मेट्रिक पास जानायनिख्रुइ बांसिन नलेज थागोन बेखौ नोंथाङा फोरमान होनो हाया नोंथाङा फोरमान होनो हागोन नामा सोरबा सासे डक्टरेट जानाय सुबुङा मेट्रिक पास जानाय सुबुंनि गेजेराव सोर सासेया बेस्ट सार्टिफिकेटखौ जाय मानसिया फरायदों बे मोनदों बिथाङा माबा मोनसे भारतनि थाखाय फरायजोबनो हायाखै बिनि मिनिङा बे नङाना बिथाङा टेलेन्ट नङा दिनै बिथाङा माखासे मेट्रिकआनो जा पिअआनो जा डिग्रियानो जा पास जानानै बिथाङा पुरा बिटिआरखौ दैदेननानै पुरा अल आसामनि स्टुडेन्ट इउनियनखौ दैदेननानै दिनै रायजो राजाफोरखौ इन्सपायार खालामहोबाय थुलुंगा खालामहोबाय दिनै स्टुडेन्टफ्रा बुङो
माखासे स्टुडेन्टफ्रा बुङो जोंफोरबायदिया बुङो जे बिथांनि दैदेननाय समाव जोंनि नैबे आखाइनि जे खोमोन बेफोरो स्ट्रं जाजोबदों, इन्सपायार जाजोबदों, थुलुंगा जाजोबदों। बे बाथ्राखौ आं दिनै बुंगोन। नाथाय बै समावहाय नोंथाङा बिथांखौ मानो दुसियाखैमोन जे एसेबां मोजां मोजां बाथ्रा बुंनायावहाय नोंथाङा मानो बै समाव बुङाखैमोन? दिनै पलिटिकेलि लानानै नोंथाङा माखासे बाथ्रा बुंबाय। आं बेखौ नुनानै बे बाथ्राखौबो बुंनो गोनां जाबाय। मानो होनोब्ला नोंथाङा जि बाथ्राखौ बुंदों बै बाथ्राया माब्लाबाबो गनायजाथावना नङा। मानो होनोब्ला जाय मेट्रिक पास जानाय सुबुङा जुदि एसेबां गिदिर खामानि मावदोंब्ला, जाय हाई सेकेन्डारि खामानि पास जानाय सुबुङा एसेबां गिदिर खामानि मावदोंब्ला, जाय डिग्री पास जानायल' सुबुङा एसेबां गिदिर खामानि मावदोंब्ला, बै सुबुंखौ जोङो दुसिनाङा। बै सुबुंखौ जों रेसपेक्ट खालामनांगौ, सनमान होनांगौ। नेदार नोंथाङा बेखौ रेसपेक्ट खालामदों, नेदार बिथाङा नोंथाङा सनमान होदों, नोंथाङा बेखौ दुसिदों। अब्ला बेफोर जाबाय जेलास। नोंथांनो नांगौ सिट, नोंथांनो नांगौ बिथांनि गादिखौ, नोंथाङा बिथांनि खामानि मावनाय, बिथांनि नलेजखौ नोंथाङा मेगन सादों। मेबि बिनि थाखायनो नोंथाङा बेखौ बै मेट्रिक पास जानायल' सुबुं, बै हाई सेकेन्डारिल' पास जानाय सुबुं, बै डिग्रील' पास जानाय सुबुंखौ बाख्नायनायनि अनगायै नोंथाङा इडुकेसननि सायाव बे बाथ्राखौ बुंना इनसाल्ट खालामबाय। अब्ला नोंथाङा बैफोर सुबुंफोरखौ जाय मेट्रिक पास जानानै साख्रि मावगासिनो दङ, जाय हाई सेकेन्डारि पास जानानै साख्रि मावगासिनो दङ, माखासे रिजन फाइनान्सियेलि कन्डिसननि थाखाय फरायजोबनो हायि बैसोर साख्रि मावनाय सुबुंफोरखौ नोंथाङा इनसाल्ट खालामबाय। नोंथाङा बैसोरनि टेलेन्टखौ नोंथाङा मान सनमानखौ होआसै, इनसाल्ट खालामबाय। अब्ला सासे लिडारनाव बेबायदि गुना थानांगौना रायजो राजाफोर? बेखौ नोंथांमोना सानदो। आरो आं बे बाथ्राखौ बुंगोन जे प्रमद बर' सार बिथाङा बुंबाय रोखायै जे बे सिभिल हस्पिटाला आपग्रेड जागोन, साबसिननिफ्राय हामसिन जागोन। बेवहाय मा खहा बेखौ धरना खालामनांगौनि गोनांथि गैया। आरो बुंखाबाय मेडिकेल फानग्रा, मेडिसिन फानग्रा क्लिनिक दखानफोराबो जेबो गिनांगौ गैया। आपग्रेड जागोन। आपग्रेड माने मा? आपग्रेडनि मिनिङा मा बेखौ बुजिग्रो। बिनि उनावहाय नोंथांमोना धरनाखौ होबानो जाबाय। थेंक इउ सो माच। थेंक इउ। बाय बाय। शेयार खालामना होबानो जाबाय भिडिअखौ जेसेबांखिनि हायो जायफोर सुबुंसिम, गासैनिसिमबो जेसेबांखिनि हायो लिडारफोरनिसिम, जाहाथे बे भिडिअखौ नुनानै बैसोर सुबुंफ्रा बुजिथों। सोरबा सासे मेट्रिक, सोरबा सासे हाई सेकेन्डारि पास जानाय सुबुंफोरखौ इनसाल्ट खालामनाया बेसेबां गोरोन्थि जादों, मिथिबायना? बैसोर हाई सेकेन्डारि पास जानानै साख्रि मावनाय सुबुंसिम दैथायहर बे भिडिअखौ। सासे ओरैबायदि सुबुं दं बिटिआरनि सिङावहाय एम्फौ, बै एम्फौआ हाई सेकेन्डारि फरायनानै जे साख्रि मावगासिनो दं, फोरोंगिरि खामानि मावगासिनो दं, बैसोरखौ बे सासे सुबुङा इनसाल्ट खालामदों। आरो बे सुबुङा सोर बेखौ नोंथांमोना कमेन्ट खालाम। थेंक इउ।